लुबैनानै बागान सुरबोनाय नोंनि जोंहानि बाजैया फिथा सावनो लिंहरदों ओमफ्राय बेवहाय थांनि अखा हादों माबायदि थांगोन जादों लिंहरदों फिथा सावनो ओमफ्राय बेखौनो देखायनोसै आरो आं नै लामायाबो जि लेथ्रा जानानै दं जोंना लामायाबो हाब्रु जाजोबदों लामाथिं थांबाथाय बांद्राय गोबाव लायो बेखायनो आङो दुब्लिथिं माइ गेजेरथिंजाय थांगोन अखा हानायजों मबाइलखौ गोजानावबो लानो हायाखै आरोना अखाया नांगोन ना मबाइलाव खाथियाव मोखां खाथियाव लादों मोखां खाथियाव लाबाय दं नै जोंनि लामाया साथायाबो बायलालाखौसो लाबोदों आं मानोना गेदेर साथायानो गैया बेयो बायनाय गेदेरमोन बियो ओमफ्राय बायनायसो बायलाजोबनाय बिथिंजाय आं ओरैहाय सिद्दा थांगोन लामाखौ बै मोनसे लामाखौ आङो दुब्लिथिंजाय बारस'नानै उनथिगोन बिथिं थांगोन आं ओरैहाय बिथिं ओरै बै लामाखौ उनथिगोन आरोना बै लामाथिंजाय उनथिसिगोन आरो आंनि गोसो अरायबो हान्थिलाङो नोंनि सेरसे दङमोन आंहा फोरमायनांगौ ओंथि सुनानै दोननाय आंनि गोसोनि खोथा नैबे मन्दिरा नैबे बिफां सिंथिंजाय फैबाय आङो बेयो हारसा गामिसो नायदो बिथिं दं बिथिंबो अखा हानानै अखा सिनायजों खावसिव सिव जाजोब्बाय बेखायनो अखा हानायजों बोरै नैबे लामाथिं माइ गेजेरथिं फैदों आं दुब्लि बारियाव हारसिं नुदों दुब्लि बारियाव हारसिं मानो बेरायदों बिबार मोजां बारनानै दं बेवहाय आङो माबा सिङाव ओरै फैनानै बिथिं ओरै फैनानै दुब्लि दं दुब्लि गेजेराव आरो लामाया नै बेवहाय ना हमो जाथा हमो सेन्दाल फ्रात दोननो थाबायदों भिडिअ खालामबा मानसिफ्रा नायलाबायोलै ओंखायनो न'आव मोनफैबायानो न'आव थांग्रोनोसै आथिं सुनानै ओमफ्राय नै फिथा सावग्राया फिथा सावनो डिस्टार्ब खालामबाय दङ बेयो गावासो गोरों जागासिनो फिथा सावनो ओमफ्राय जोङो नारेंखलखौ सुखिबाय आरो नारेंखलखौ बिदि सुखिनानै ओमफ्राय एवनानै सिनि लगायनानै एवगोन आरो ना गोदै जानाय बायदि ओमफ्राय नायलांबाय थादो भिडिअखौ बे आटाया गुरै जाबाय दसे खोबना दोननानै ओमफ्राय बेखौ दाना नानानै बेवहाय गेजेराव नालेंखरखौ सोनानै फिथाखौ बानायसिगोन आरोना माबायदि जायो नायदो बे गावहासो भिडिअ खालामनो नागिरबाय थायो भिडिअखौनो मोजां बानायनो होनाय नङा बे ओमफ्राय गावखौ नुबाय थानांगौ आरो भिडिअआव माने गावहा ओंखारबाय थानांगौ नुवाखै बिमाखौ उदै माथो बिलाइ दङखै नोंनि सायाव
नोंनो आंनि हास्थाय सुलि हाबिला गोदान मिजिं गोदान सिमां लानानै नोंनो आंनि हास्थाय सुलि हाबिला गोदान मिजिं गोदान सिमां लानानै बैसोआ फैनाब्लाबो नों आंनि नों अनजालिखौ बोजबगोन आं अरायबो नै नालेंखरा ओमफ्राय बे लादु बिखौ नानानै गेजेराव सोनानै एवगोन आरोना ओमफ्राय बियो बिराद डिस्टार्ब खालामबाय थायो भिडिअ खालामनायावनो गावासो गोरों गोरों जाबाय थायो बे नोंहानि फिथाया बिदि नानानै गुवार खालामनानै ओमफ्राय बे गेजेराव नालेंखरखौ सोनानै खेबथाबना होगोन आरोना बेखौ सोर बायनाय सैमाया माबायसामोन सैमाया किटिमा डगि इफोरबायदिमोन ना नोंसो जेबायदो बे खेबग्रायाव खेबनोसै आटानि नानायखौ बेवहाय बिदि होनानै ओमफ्राय बे गेजेराव नालेंखरखौ सोनानै खेबथाबना होबानो जाबाय आरोना बिब्दि जासिगोन आरो बियो ओमफ्राय बानायनोसै माखासेखौबो नै आटा नानाया गोबांथार जाबाय आखाइजोंबो बानायगोन ओमफ्राय बे खेबग्राजोंबो बानायगोन आरोना नायलांबाय थादो बेखौ बिदि एवनोसै बेवहाय थावाव होनानै बिदि एवबानो मोनबाय आरो ओमफ्राय जादो गोथाव जाखायो बेयो मेचिनदो बानायनाय बेयो मेचिनदो बानायनाय बेयो आखाइदो बानायनाय गोथाव टेस्टि फिथाखौ जानानै नायदोंमोन गोथाव जाथारदोंनो नोंसोरबो जानोबा जादो आंबो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ बेवहायनो फोजोबबाय भिडिअखौ जोबजासिम नायदोंबा लाइक खालामदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होदोब्रा आंखौबो इसे अनदोब्रा बाय